गावजों गाव जुदि मोनसा मोनसि मोनलायनाय फैयोबा बेनि रेसपन्सिबिलिटिया बिसिनाव थागोन होननानै आं दहायनो बुंदों आरो निसय बिथांमोना बेनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। जिल्लानि एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि जानानै आफादगिरि महरै एबारनि फैबाय थानाय 5 बोसोरनि जिथुनाखि गभर्नमेन्ट हाग्रामानि मानगोनां हाग्रामा सरकारनि दैदेननायाव निसय एनडिपिनि समस्या जोबगोन, जेलाव थानाय मुंख्लंफोरनि आरो जोंनि एनडिपिनि सोद्रोमाफोरनि समस्या जोबगोन होननानै आंहा 100% फोथायनाय दङ दानि नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकाराव। दिनैसिमबो दासिमबो मार्टियास फेमिलिया जिहेतु 5 लाख फोसावनाय दङमोन, बे 5 लाखखौ दिनैसिमबो मोनाखै बा जायफोर रिहेबिलिटेसना बेफोरखौबो सोरबा सोरबाया दिनैसिमबो मोनफुङाखै। आसा खालामदों दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफ्राबो हयतोबा बेफोरबायदिखौ सावरायलायनो सम मोनथ'वाखै जानांगौ। सम मोनोब्ला बेखौबो सावरायलायगोन। एक्स एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि दैदेनगिरिफ्रा आरो लोगोसे बिथांमोनाबो जायफोर मोनाखै आरो मार्टियास फेमिलि न'खरफोरनोबो बेखौ जा मोननांगौ दं बेखौ हयतोबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हानजाजों माखासे सावरायलायनानै खामानिखौ मावफुंगोन। थ' थांनायफोराव जों दुखुनांथावनाया बेनो प्रमद बर'मोना बुंदोंमोन नङा होनबा? थ' बेखौ बुंबाय थायोब्लाबो मा होननानै बुंबावनांगोन, राव गैयिफोरबायदि बुंबाबो मा बुङाब्लाबो मा नङा होनबा? जोंनि एनडिपिनि लासै लासै जाखिनि नांनानै फैनाय जारिमिन बेफोर थालांनाय नंलाफोरबायदि मोनदों। एनडिपिखौ सैखाथारामोन बा मोजां मोनामोन बे टाइपनिसो जासिगोन। मानो होननानै बुङोब्ला दैदेनगिरिफ्रानो थांनाय बारनि दैदेनगिरिफ्रानो सोरखौबा सिङाव थ्रोब सोनानै दोनबाय, सोरखौबा गोदाव सोराव खालामजोबलांबाय थांनाय बारनि दैदेनगिरिफ्रा। अर्थात इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दाबो गोसोखाङोब्ला माब्लाबा रागाफ्रानो बोरैबा दिउ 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 जोङो। बुङाब्लाबो उफाय गैया। दा बेखिनि बाथ्रा बुंनायाव इउपिपिएलनि आइटिसिएल माखासेया बुंबावगोन बे बाराव बिपिएफआ सरकाराव फैबाय, अफ्रिया मावनानै होदोब्रा बेखौ लिरगोन। आरो मोनसेया बुंबावगोन बिपिएफ सरकारजों अफ्रिया हाग्रामा महिलारि सार्जजों गोबां क्लस। नोंथाङा बे बाराव रन्जन दैमारिखौ रायज्लायनानै बरनदोब्रा बेखिनिखौ बुंगोन इउपिपिएलनि आइटिसिएल माखासेया। खारन 5 बोसोराव बिथांमोननि इउपिपिएलआ एनडिपिनि फारसे जेबो नोजोर होआखै आरो होनायबो नङा, होखानायबो नङा। खारन बोसोर बोसोर राननानै दङमोन बे बाथ्राया। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आं। आंनि सायाव गोबां लिरगोन, गोबां बुंगोन, जेबो रिप्लाइबो होनांगौ गैया आङो आरो होनायबो नङा। बिथांमोना आंनि भिडिअखौ सफा सफा लानानै बिपिएफनि उमुकसो बियो, बिपिएफनि उमुकसो XYZ बाथ्राखौ बुंगोन। बुंबाबो मालाय मा नांजाया, जेनबाय, मोजां मोनबाय बे आरो बाथ्राया। जिखियानो जादोला आं सासे एक्स एनडिपिनि प्रेस मिट होनाय बियो आजि सप्ता खनसेसो जाबाय। दाखालिनो डाउनलड खालामना लानायमोन आं हगारनो सानदोंमोन, हगारनाय जायाखै, दिनै हगारना होनाय जाबाय। थ' नायनानै लादो खोनासंनि आरो कमेन्टखौ लिरोब्ला बै बेक्तिया मा फोसावदों बिनि सायाव कमेन्टखौ होयोब्ला मोजां जागोन। मोजां जा गाज्रि जा आरो जायफोर गाज्रि कमेन्ट लिरग्रा बिथांमोनासो कमप्लिट जोंनि भिडिअखौ नायजुबो आरो बिथांमोनखौसो आङो बिराद मोजांबो मोनो गाज्रि गाज्रि वार्ड लिरनानै हरबावोब्ला। बे आरोखि नायनानै लाग्रोनि इम्पर्टेन्ट नङाब्लाबो। 12 अक्ट'बर बेहाय जोङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिपिनि सिमिन सापरियाव थानाय
नैबे जोंनि नब्लां बा अफिसाव जोङो मोनसे जेनेरेल मिटिं बा गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि. इउनाइटेड फरामा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरावहाय जोंनि सोद्रोमाफोरा लेथेर फेथेर जाना दंमोन। दिनै एन.डि.बि.आ मोनब्रै मोनबा फेक्सनाव दंमोन। दा बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि. इउनाइटेड फरामा सारेन्डारनिफ्राय लानानै आरो जोंनि बेसेबां साफ्रोम बारग' एन.डि.बि.फोरखौ लानानै मुंख्लं न'खरफोरखौ लानानै जोङो मोनसे गेवलां मेल जिरायनाय जायो। बे गेवलां मेलानो जाहैबाय जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जोंनि स्टेटमेन्ट। मानोना दिनै जोङो खौसेथियाव फैनो हाबाय, जा सारेन्डारबो थाबाय आरो जोंनि बारग' एन.डि.बि.फोरबो गासैबो सोद्रोमाफोरा थाजोब्बाय आरो मुंख्लं न'खरफोरबो थाबाय। दा बैफोरखौ नोजोर होनानै जोङो बै जेनेरेल मिटिंखौ जों लानाय जादोंमोन। दा बे जेनेरेल मिटिङाव जोङो माखासे जों थांखि दैखांनाय जादों। जाय थांखिफोरखौ लानानै जोङो सिगाङाव दोननानै जों खामानि मावनो आवगायदों। थांखिफोरा जोंहा जोंनि एन.डि.बि.नि मावनो गोनां जेलाव थानाय फाउन्डार रन्जन दैमारि सार आरो मुंख्लंफोरनि मोननो गोनां अनसुंथाइ आरो जोंनि बारग' एन.डि.बि.फोरनि एक्रेसिया बा अनसुंथाइ मोननाय। दा बैफोरखौ सिगाङाव दोननानैनो जोङो बैफोर थांखिफोरखौ जों लानानै खामानि मावनो नागिरदों आरो बेखौ लानानैनो जोङो थांनाय 12 अक्ट'बराव जोङो जेनेरेल मिटिंखौ लानाय जादों आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां मेसेज। मानोना जोङो सारेन्डार आरो जों गासैबो खौसेथियाव थानानै जोङो बे एन.डि.बि.नि खामानिखौ जोङो सिगाङाव दोननानै मावनो होननानै जोङो बे थांखि दैखांनाय जादों। धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि. इउनाइटेड फरामनि आङो आफादगिरि महरै आङो नोंथांमोननि फोसावनायनि गेजेरजों आं बेखौ बुंनो लुबैयो बा बुंगोन। मानो होनबाथाय आङो मिथिनायाव आरो आं मिथिखायो धेमाजि जिल्लायावहाय जोंनि नैबे सिमेन्ट सापरि हालामावहाय खौसेथि बर' सुबुं आफाद इउ.बि.पि.अ बियो अलरेडि सानजा सोनाब दंखायो। बिथांमोना दख'रा दंखायो सानजा सोनाब। दा बिनि गेजेरावबो आरो गामि गंसेयाव इउ.बि.पि.अ आफाद बियो खिन्थु रिसिभ जाथावना नङा। मानो होनोबाथाय मोनसे आफादावहाय दख'रा थायो, दख'रानि सिङाव आरो भिलेज आफाद थायो होननानै आंहा बे फोथायनाय गैया। जुदि मा मिनिंखौ लाना दादों आंहा बेखौ बुंनांगौ गैया। खिन्थु बे आफाद दानायनि बेलायावहाय खिन्थु उननि पर्यायाव माबा मोनसेफोर जायोबा रेसपन्सिबिलिटिया बिसोरनाव थागोन, बिसोरनि रेसपन्सिबिलिटि जागोन बियो बेहाय। खिन्थु आङो गामि आफाद दानाय बा बेखौ आङो आंनि बेक्ति फालनिफ्राय आङो मोजां नुहुरा। बेखौ आं डाइरेक्ट बुंगोन। मानोना दिनै जोङो दाख्लै जों 12 अक्ट'खालि जि जोङो थांखि आजावदों बे थांखियावनो जोङो दैखांखानाय दङ। जोंनि मेम्बारफोराहाय जोंनि एक्टिभ मेम्बारानो जा बोसोनगिरिफोरानो जा माखासे आफादफोराव हाबसोमनानै दङ। धेमाजि जिल्लानि जा बारग' एन.डि.बि. सोद्रोमाफोरा बिथांमोनखौ थाबैनो जोङो लाबोफिननायनि बेब'स्था लागोन आरो ओंखारबोआबा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो बेक्ति हिसाबै जोङो सावरायनाय जागोन। दा आउट अफ बिटिआरनि आङो बारग' एन.डि.बि. हिसाबै आं थोंजों बुंगोन। मानोना बर'आ मोननै फांसनाव थाबाय, सि सिडिउल आरो नन सि सिडिउल। मानोना मोनसेया जाहैबाय बिटिआर, मोनसेया जाहैबाय BKWC। दा जोङो नन सि सिडिउलनि जोङो BKWC नि सोद्रोमा, आं सासे बारग' एन.डि.बि.बाबो। खिन्थु बेहाय जे जों सुक्तियाव जे जों दंफायोमोन एन.डि.बि. हिसाबै, खिन्थु जों जे मान मर्यादा मोननांगौमोन खिन्थु दिनैसिमबो काउन्सिलनिफ्राय जोङो जेबो जोङो अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो जोङो थांफैबो जोङो मोननायबो जाबावाखै। बे सिदा खोथा। आं थांनाय जिथुनाखि सिगनेटरिफोर बिथांमोना फेलार जादों। मा बुङो नों गबिन्दआनो जा, फेरेंगायानो जा, सावरायग्रायानो जा, आरो आं बुंबावगोन सिगनेटरि हिसाबै 3 कमिटि दाना होदोंमोन एन.डि.बि.नि खामानिखौ मावनो थाखाय। बै सुबुंफोरानो जाहैबाय जा फार्स्टआव दिपेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, सेकेन्डआव दंमोन गबिन्द, थार्डआव दंमोन फेरेंगा। 5 बोसोराव बिथांमोना एन.डि.बि.नि समस्याखौ जेबो खामानि मावनो हायाखै आरो मावनाबो होआखै। मावनायमोनब्ला आं दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियायाव आङो बुङामोन 5 बोसोर बायदेमलांबाय बिथांमोननि सरकारा। नोंगोना नङा?
कन्फिडेन्ट होनबाय थायो बेखौ माने बिनि केसखौ खिन्थु सुक्तियाव डाइरेक्ट दंखाथारो जिथुनाखि एकर्ड जाखांनायनि उनावहाय जेलाव थाफिननायनि कुनु फर्मुलायानो गैयामोन बियो डाइरेक्ट पलिटिकेल नोजोर नांदों बेहाय बेखायनो बिथाङा दिनै उदां अख्राङाव फैनो हायाखै आं आसा खालामदों धेमाजि जिल्लानि एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि जानानै आफादगिरि महरै एबारनि फैबाय थानाय 5 बोसोरनि जिथुनाखि गभर्नमेन्ट हाग्रामानि मानगोनां हाग्रामा सरकारनि दैदेननायाव निश्चय एनडिपिनि समस्या जोबगोन जेलाव थानाय मुंख्लंफोरनि आरो जोंनि एनडिपिनि सोद्रोमाफोरनि समस्या जोबगोन होननानै आंहा 100% फोथायनाय दङ दानि नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकाराव जों एक्स एनडिपि इउनाइटेड फराम हिसाबै अल आसाम होख्रावफिनगोन जोङो आन्दलन खालामफिनगोन जोङो बायध'था होयो समा थिनब्ला जोङो गाबोननो होख्रावफिननोबो हागौ बे अबस्थायाव लागै दङ मुंख्लं दहायबो बुंदों 100% एबार हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव एबार 5 बोसोर सरकार चान्स मोनदों निश्चय मावगोन आरो जों साननैसोनि गेजेरावनो जोङो सरकारा बिथांमोना फुल प्रेजेन्ट जाजोबोबा जों निश्चय मेसेज मोनगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि आफादगिरि जानानै नंगौ समाज फोसाबनायाव लाइमोनफोरखौ फोसाबनायावहाय दिनै बर'नि माहारियारि आफादफोरानो मोनफ्रोमबो आफादानो बिहोमा दङ दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै बर' साहित्य सभानिफ्राय लानानै आबोबनिफ्राय लानानै धर्म आफादनिफ्राय लानानै आरो एक्स एनडिपिनिफ्राय लानानै रावबो गाज्रि जाजानो लुबैया सासे गथ'खौ दा बैखौबो जोङो जिथुनाखि 12 तारिखआव जिथुनाखि जों गेवलां मेल लानाय बेयो जों थांखि दैखांना लानाय जाखादों आरो बे थांखि दैखांनायखौनो सिगाङाव दोननानै जों खामानि मावगोन एक्स एनडिपि इउनाइटेड फराम आं नैबे थांखि आरो नोजोरखौ आङो आंनिफ्राय बा इउनाइटेड फरामनि जानानै आङो थांखि आरो बे आफाद दानायनि थांखि बा नोजोराव आं दहायबो बुंदों रोखा उननि माबा मोनसे जायोब्ला समाजाव गामि वेस्टआव गावजों गाव जुदि मोनसा मोनसि मोनलायनाय फैयोबा बेनि रेसपन्सिबिलिटिया बिसिनाव थागोन होननानै आं दहायनो बुंदों आरो निश्चय बिथांमोना बेनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन